जि टिभिनि बानजायनायाव डान्स इन्डिया डान्सनि लिटिल मास्टार सिजन 5नि बादायलायनायाव जोंनि गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि सांखाथि गामिनि मानगोनां उपेन नार्जारी आरो अनु नार्जारीनि फिसाज्ला नवजित नार्जारीया जितु बादायलायनायाव एबार दाख्लै थांनाय जितु बादायलायनायाव देरहासार जानो हाबाय। दा देरहासार जाना दङ आरो बिनि बादायलायनाय जितु भट होनाय बे भट होनाया फैगौ 28 आरो 29 मेयाव जाफिनगोन। बे भट होनायखौ जोङो आसामनि गासैबो माहारिफोरखौ रावबो जेबो सायख'आलासिनो बिथांखौ भट होनानै देरहाहोनो थाखाय जों खावलायदों आरो देरहाहोनानै जाहाथे गावनि ओनसोलनि नामजों लोगोसे गावनि जिल्लाजों लोगोसे आसामनि मोनसे गौरब लाबोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। बेनिखायनो जों गासैखौबो भट होनानै देरहासार जानो थाखाय बिथांखौ रायजो राजाफोरखौ आसामनि गासैबो रायजो राजा आरो गुबुन गुबुन रायजोनि जेसेबांनाखि बिथांखौ मोजां मोनग्रा रायजोफोर दङ बिथांखौ भट होनानै देरहासार जाहोनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायो।